लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। दायो नै बाजाराव थांनो ओंखारदों सापागुरियाव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो, मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो। सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर। दायो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो, जोबजासिम नायनानै हो लोगोफोर। नै जि अखा हादों अब्लाबो थांनो ओंखारदों आरोना। नै ओंखारबोबाय आरोना लोगोफोर, थांगासिनो। ओमफ्राय अखा हानायना गारिफ्रा एसे खम नङाबा एरायनो लामाखौनो मोनखाया आरोना ओरैबायदि। नै लामाया आयु नायलाय बे जाबासो आराम जासिगोन आरो नै सापागुरिनि लामाया बिराद फिर जाखागोन आरो बेयावनो। दिनै अखा हानायखायसो खमबाव, नङाबा आयु कमप्लिट जाबासो आराम जासिगोन। लामाया मोजां नंथारला। नै सापागुरि बाजारनि लामाया गोबाव जाबायमोनहाय फैया, दिनै फैफिनलायबाय आरोना। मोनफैबाय नै लोगोफोर सापागुरि बाजाराव थांगासिनो आरोना। जि अखा, ओमफ्राय साथा हमबाय आख' फाख'हाय। नै मैगं बायनो नागिरदों आरोना। नै मैगङा मोजां मोजां दं। बे मेवायानो थांखोलेरलाबाय। अखायाथ' ज्राम ज्राम हादोंमोन लोगोफोर, अब्लाबो उफाय गैया। ओंखामजों ओंख्रि गैयाबा माबोरैहाय जानो। बेखायनो अखा हाब्लाबो बाजाराव फैनानै मैगंफोरखौ बुथुमलाबायबाय। दाउ लानो फैदों जोङो लोगोफोर, बेखाय दाउ एसे लांनोसै। अखा हाबाबो जानायखौ गारनो हायाना। जोबजोब्बाय खोमा। दाउ लाबाय लोगोफोर। बाजारा दिनै एसे खालि खालि। अखा हादोंना, बिराद अखा हादों, बेखायनो दखानदारिफ्रा फैयाखैनो, मेक्सिमामानो फैयाखै, खमथार। अब्लाबो मैगं थाइगं गैया नालाय अखा हाबाबो फैनांगौ जाथारबाय जोंहा। आलु लानोसै नै। दावदै लालायबाय। मनासे जाखाबाय नै।
ना गोरान नांगौ होननायालाय हा ओइ दं ना गोरान ओइ नै न'याव दं अखा हानाय ना माखौ लाना बेसे ना गोराना बेसेन 20 थाखा दे सानसेल' थांगोन आयो बाजार सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरो ना थांनो ओंखारबाय लोगोफोर अखाया नै जि बारासो हाबफैलायबाय आरो ना बाजार खालामनानै सिजोब्बाय ड्रेसा सिखासेस ओइ मबाइला नै दै माबाजोब्बाय मैगं लांनो फैनाया सिजोब्बाय ससेया गाहायखाय मानि बासटेन खालामबावो फैगोन इयाव जानो बासटेन बायदि ना नंगौसो नामा जोङो फैफेरथारासैमोन ना थांग्रा नङा बासटेन मा होननानै न' मोनफैबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय सिजोबखाबाय आरो नै एसे सिजोब्बाय नै ड्रेस माखाया मानसिया थिंख्लाबबाय अखाजों अखा खरस खालामनानै फैबाय मनासे मैगं लानानै फैबाय आरो लोगोफोर एकदम मा लाबोखो थास' आइथिंबो मैथा बांगाल जोगोनार फिसाला जाग्रा लाबोदों ओमफ्राय नै खान्थाल बेगर बायनानै लाबोबाय आरो जि बेसेमोनथाय सेरसेनो ना मोनथाय 50 थाखा 60 थाखा आरोना जि दामखा आरोना ओमफ्राय जानो लुबैनानै लाबोदों आरोना खान्थाल बेगर ओंख्रि बिराद गोथाव मोनो नालाय मा नागिरनो थांदोंमोन लोगोफोर स्लाइस लाबोनायखौ माबायदि खालामोना सोलाय आरो नै सासेया नै ओमफ्राय र' आं सानदोंमोन आरोना सापागुरि बाजाराव मा होनोमोनलायो थास' बिबार मोनगोन खोमा होननानै बेखौनो थांथारदोंमोन आरोना अखा हाबाबो लायनो होननानै ओमफ्राय मोनासै आरोना लोगोफोर मालाबा थांफिननांसिगोन आरोना मालाबा मोनबा जानोसै आरो दाथ' अहलबो ओंखाराखै खोमा ना थास' बिबारा ना ओंखारबाय नामा बावबो थांगोनलायनो थास' बिबारखौसो बिराद माने आसा खालामनानै थांथारदोंमोन आङो आरोना मोनहैयासै आरो लोगोफोर मा खालामनो ओमफ्राय नै दाउ बेदरबो लाबोबाय बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनसिगोन बाय